तो है गाइस भिडियोखौ जोबजासिम नाय तो दिनैनि भिडियोआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन तो जोबोद धामाका जागोन बे फाग्ला बिदिजों जायो तो इसेल' नायनानैबो बुजिनाय नङा तो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नाय समझ रहे हो आरो गासिबो लाइक शेयर कमेंट खालामबानो जाबाय जुदि आरो चैनेलाव गोदानै हाबफैदो चैनेलखौ सब्सक्राइब खालामबानो जाबाय आरो ना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो तो बिदिब्ला बेयावनो डिसक्लेमारखौ लागायनोसै बेरला अरथाबथाय बायदिसना अरथाबथारगोनाङाखै नोंनि बडियाव सिखोबा थाबथाय बायदिसना बाथाबथारगोन आलुखौ हाखांनायनि उनाव सुनाय जायो रुको जरा सबर करो आलुखौ आंहा सुनानैसो हायो नै बिनिखायनो सुबाय दङ आरो ना नै आंना गथा गथानो माने सुनासो हायो आरो ना गुबुननिखौ मिथिला आरो फान्थाव बिलाथिखौ हानायनि सिगां सुनाय जायो आंहा बे फान्थाव बिलाहिखौ बे हाखांनासो सुयोलै आंना मिथिबायना गुबुनफोरनिया माबायदि सुयो मिथिला आंनिया हाखांनासो सुयो आरोना गोसोफ्रामा फ्रेन्डखौ सरलाबाय थानाय बलनि गोसो थोनायखायनोथ' माने फ्रेन्डखौ सरदों आरोना माने नै आलुआ एवना जागोन आं आलुखौ बे हौवा मानसिफोरखौ आंनि फ्रेन्ड लिस्टनिफ्राय आं आनफ्रेन्ड खालामना लाजोबसै आं हाथारला हौवाफोरखौल' आनफ्रेन्ड खालामगोन सिख्लाफोरखौ खालामला खायसे रान्थें सिख्लाफोर आरोना माने जों बायदि लदा सिख्लाफोरखौ ओरैबायदि लाजिफोनाङो आरोना माने बिराद दुखुनांथाव खौरांफोरा बिराद हामानो बेबायदिनो आरोना माने लकेल दाउफोरा माने ब्रयलारफोरखौ नुनानै मेगन साइलै मिथिबायना रोंगौ जों दानानै लायाखै न' इसोरासो दानानै होदों जोंहाबो दुखु नाङोना बिदि बुंजाबोला जों दानानै लानोबा मोनसे खौरांमोन ना जों दानानै लायाखैना लकेल दाउआ जाबाय मानसिनि खि जानानै माने रांथें जानाय ब्रयलारा जाबाय माने बे दाना जानानै माने लोदो जानाय आरोना बिनिखायनो बे मेगन साइलै बे लकेल दाउफोरा बाय बाय टाटा गुड बाय तो हे गाइस माने बे भिडियोखौ जासारैनो फानि जासारैनो कमेडि खालामबाय आरो ना तो जुदि भिडियोखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदो तो भिडियोखौ लाइक शेयर कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ सब्सक्राइब खालामबानो जाबाय आरो ना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो तो भिडियोला नेक्स्ट भिडियो लोगो मोनसिगोन दिनैनि भिडियोआ बेखिनिसै बाय बाय